ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि मुङै आरोबाव दिनै बे 30 जुलाइआव इसोरनि गाहाम खौरांखौ आं नोंथांमोननिसिम लाबोबावबाय। गाहाम खौरांखौ मोजां मोनग्रा खोनासंग्रा गासैनिसिम आं नोंथांमोननिसिम हामबाय आरो अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरबाय, मानोना नोंथांमोनहा अरायसम जिसुनि रावफोरखौ खोनासंनो हामलायो आरो बे हामलायनायखौ दिनै आन्दागाफोरा जेरै जाय ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव होनाय नैबे गाहाम खौरांखौ आरोबाव नोंथांमोना खोनासंबावगोन, नायलांबावगोन। बे गेदेर बाथ्राखौ लानानै दिनै आं नोंथांमोननिसिम लाबोदों दिनैनि गाहाम खौरां, लुकासनि 9 बालाबनि 7 सिरिनिफ्राय लानानै 9 सिरिसिम। गोजौआव लिरनाय दं, हिरदनि गोनो गोथो जानाय। जेब्ला हिरद राजाया बे घटना मानिफोरखौ खोनायो, अब्ला बियो गोदाव सोराव जादों। मानोना सोरबा सोरबा होनदों, जहना थांखांफिनबाय, आरो गुबुन सोरबा सोरबाया होनदों, इलिजाया नुजाबाय, आरो गुबुनफ्रा होनदों, गोदोनि नाबिफोरनि सासे सिखांफिनबाय। हेरोदा होनदों, जहनखौ आंनो खर' दानस होबाय, अब्ला सोर जाखो बे मानसियालाय? सोरनि बिसय आङो बेबायदिफोरखौ खोनादों? आरो बियो जिसुखौ नुनो हास्थायदों। बेनि फोरबोनि गाहाम खौराङा। अब्ला आन्दायगाफोर, दिनै बे गाहाम खौरांनि गेजेरजों जों बे फरायनायखौ मिथिनो मोनबाय। अब्ला जों फै दान्दिसे बिनि सायाव जोङो बिजिरनि आरो बिनि सायाव जोङो बे बिजिरनायखौ लानानै जोङो खोनासंनि। दिनैनि गाहाम बाथ्रायाव नायोब्ला जोबोर फिसा, नाथाय जोबोर मोजां रादाब जों मोनो, जायनि गुदियाव दं हेरद। गाहाम बाथ्रायाव जों खोनानो मोनो, हेरद राजाया मोनथिनो लुबैदोंदि जिसुआ सोर, आं सोरनि सोमोन्दै खोनागासिनो दङ। हेरदा जिसुनि सोमोन्दै खोनादोंमोन। मानसिफ्रा बेनो जिसु आरो बिनि सोमोनांथाव हाबाफोरनि सोमोन्दै फोरमायफैदोंमोन। खायफाबा बुंदोंमोन, जिसुआ जहन बाप्तिस्मा, बे थैनायनिफ्राय सिखांफिनबाय, आरो खायसे बुंदोंमोन, इलिजा नाबि। हेरदा जिसुनि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंमोन। थारैनो जिसुआ सोर? मा बियो नंखाय नाबि? बिनि बुहुमाव फैनायनि थांखिया मा? मा बियो थारैनो इसोरनि फिसा मा? गोबां जोंनि गोसोआवबो सोंलु फैयो। अब्ला जों फै गाव गावनि गोसोआव सोंनि, जों गावखौनो सोंदो, जिसुआ सोर? हेरद बादि मा जों जिसुनि सोमोन्दै मिथिनो नाजादों? हेरदा जिसुखौ मोजांनि थाखाय मोनथिनो लुबैदों ना गाज्रिनि थाखाय लुबैदों? जोंबो गाव गावनि जिउआव आनजाद नायदो। थारैनो जोंबो जिसुखौ बांसिन अननो आरो बिनि खाथियाव थानो मोनथिनो आरो गुबुनफोरखौ बादि मोनथिहोनो जों आवगायबोदिनि। मोनसे मोजां आरो गोजोन जिउनि थाखाय जों गाव गावनि जिउखौ बिजिरबायना? बयनिबो थाखाय गोजोननायनि ओंथियानो सुख। बे सुगानो संसारनि धोन दौलतखौ लानानैल'। बेबायदिनो बिसानि गेजेरजों लिडारफ्राबो जिउ खांदोंमोन। जेरै गोथार जोङो हागायनि 1 बालामनि 1निफ्राय 8 सिरियाव जोङो फरायब्ला मोनो, हागाय नाबिनि समाव इजराइलफ्रा बाबिलनिफ्राय गलाम जानानै फैफिननानै जेरुजालेम खामिनाय समाव बिसोरनि मन्दिरा बायफ्ल'नानै दङमोन। नाथाय बिसोर मन्दिर न'खौ लुखांफिननो नागारनानै गाव गावनि मोजाङै लुनाय न'फोरखौसो आरामै थादों। हागाय नाबिया गिबि फरायनायाव मोनथिहोदों, बिसोरो इसोरनि अनगा खंख्ला जिउखौ लानानै दंमोन। इजराइल हारिया गोबां आबाद फोब्लाबो दिनै मानो एसेल' आबाद मोननो हादोंमोन? जानाय आदार जाब्लाबो उदैया सुफुंजायाखैमोन, लोंब्लाबो गांगायाखैमोन, सि गानब्लाबो मोदोमा गुदुं मोनाखै, हाबा मावनानै मासुल मोनब्लाबो गोजोननाय मोनाखै। नाथाय इसोरनि न'खौ लुखांफिनोब्ला आरो इसोरखौ खुलुमब्ला थार गोजोननाया फैगोन आरो इसोरनि रायजोआ समायहैजागोन। बिसोरो हागाय नाबिनि बाथ्राखौ मानिनानै हाबाखौ मावनो गोजोन मोनबाय। गोथां बोसोना जोंनोबो मोजांथार गोहोम होयो। इसोरखौ नागारनानै जेबो जोंहा गोजोननाय गैया। जाय फोरबोखौ नागारोब्ला जोंहा जिउआव संसारनि धोन दौलत, थाखा फैसा, रांखावरि, न' बां गासैखौ लानानै जोङो जेरै फोरबोखौ नागारोब्ला जों बेजोंल' गोजोननाय मोना। बे गोजोननाया संसारनि गोजोननाया साननैसोनि थाखाय। जेरै राजा हेरद, जाय गाहाम बाथ्रायाव जों मोनदों। खायसे साननो हागौ, हेरद राजानि गोजोन मोननायनि जाहोन दं, मानोना बिनियाव बोलो आरो पावार, धोन आरो गोदान हिनजाव दं। नाथाय हेरदा जिसुनि मुं खोनानाय लोगो लोगो उसाव बादाव जादोंमोन। बिनि गासैबो खुसि गोजोननाया गोमोरजोबदोंमोन। थारैनो हेरोदआ गासै गोसोजों, गासै जिउजों जिसुखौ नागिरनायमोनब्ला जिसुआ हेरोदखौ गोदान जिउ होगौमोन आरो गोजोननायजों सुफुंगौमोन। नाथाय खाफाल दाखुरा, नाथाय माब्लाबाबो बियो सैथोखौ सं दानाखैमोन। हेरोदनि जिउ जारिमिना मोनसे समायथावना गोसोआव बेरखांगौमोन, बियो थारैनो जिउआव सोलायनायमोनब्ला, जेरै थार्सिसआव साउला बे समनि खृष्टानफोरखौ नासयदोंमोन, दा पाउल जानानै जिसुनि मोजां हाबा मावग्रा, सुंथाइगिरि, बोसोनगिरि आरो मोजां प्रसारक जानो हाबाय। बेनिखायनो अनजागाफोर, जोंबो दिनै बे फोरबोनि बोसोनखौ लानानै जों फैदो, जों जिउआव आगान सुरनि। जों आरोबाव फोरबोखौ जों दाव दाव खालामनि आरो जों फोरबोखौ नागिरनि। संसारनि धोन दौलत, संसारनि गासैखौबो जोंनो नांगौ, नाथाय जोङो मोदोमनिखौल' होसोनानै जिउनिखौ जोङो नेवसियोब्ला जोंहा जिउआव जेबो गोजोननाय गैया। जों सिगां सोरगोनिखौ नागिर, बिनि उनाव मा नांगौ गासैबो इसोरा होदेरगोन। बे बोसोनखौ लानानै जों फैदो अनजागाफोर, जों गोजोन जिउखौ नागिरनो। जिसुआ बाख्नाय जाथों।